Đây xuống đây, đây. Ayo, đây đâu bố thế nào? Hello guys, welcome to Janta Park like this now. Mình sini umani adar na, uli ada, gendra ni adar. Thas budanan labai ufai ya songkar naik manci. Makalam ne, Jima, bure, ayo, ma tadi tentang mang di latar ke, bure, mati ke suna, ha? Di lawan lagi Jima, ayo ini, umani adar ada man. Merci bay. Đi làm lên, chả là miếng súp bèng, ai đây, đi làm đi chứ mà, đi làm đi, umani ada radi man, gimana tuh sudah, ayo, làm đi chứ mà suna, phải ayo, mama kan kep tiba thana jam bitang matang, no ada dia leng den debra dengan jam bilai, aku pak ya sas, tulis baik, no ada dia leng den de, no ada dia leng den de, maba am di naik leng naik wang leng am maba bisna sarau, tu you punya macam. Ada semua, hal apa? No ada dia leng den debra no ada, muka anggar bra jam bilai, no ada dia leng den de. Hoa này bị dính này là mà anh xin lấy đây đây phòng đi không rồi ông nào không lấy gì đây nó đã đi lên đây đây hơn bò à đuôi trên hơn cái nào hả mà thứ này thì ai đi tuổi này chỉ bây giờ nó đã đi lên đây rồi chính là suppose này business sarayao phải đây bây giờ chính là mình nắm phải này nắm phải lì làm gì này không phải cái nào vậy nó đã đi lên đây rồi nó vẫn nó fan đây đây gì mà đây Delay deh, no sepati ya, deh sana deh. Ayo, deh tu bau deh nak sana. Di tu, puan itu mungkin oleh masuk kisah kita deh. First time marah jauh ni di tu ni mula sih nak, mana pun ni nak di mana. Live abis ni mula di tu deh. Ayo sana, deh dia tu deh. Gede berat jauh ni tu ni nak cuma live boran deh. Lên một sải đây, ở đây mà, dài à đông dài à nào nó phát được làm gì mà, phát mặt đỉnh, phát lấy này đi đúng này lấy, đây xem nào, nếu mày đi phí hơn dọc bầu mình nữa, ở đây mình sẽ xem nào cho biết tiếp ra, cầu đằng xem nào, để tháo số thằng tiếp xem làm được như vậy nè, mang cái, umani ada di mana. Uma mani macam senar biar jar lah sembayar na, ada ranjam negeri yang. Kasih suhu kena macam. Kasih aku baju mak. Deh, bukan ni. Siap berapa? Di tandu mbak. Online ni thana gua di mana? Macam ni, dah online ni thaya. Kau orang ni nak oleh kunci. Saya ayah frap je bay ayah henjau. Undu jangan nalai bra. Jiba kerja, kering kam sungar ja. Kue lah berah,ung jadi si manua. Kali je begia, umat terkenai, kering kap sungai kamu je begia. Muya sina jambi, tu kisinda kurse, nuar di man. Deh tanda si masuna. Mau kau jab sima. Funu lenden gia jengna, mau nonggo, sika, balag, ngawakan hedeng dana sima. Hौवाया जाहैबाय दस्रानि खामानि मावो हिनजावा बिदिखौ मावनांगौ बिमा आं थास' हायो नों दानो नों रुयो नों अमानो आदार होयो अमायाबो आंसो आदार होयोलै आंना हिनजावा अमा आदार होआलै बिराद देन्जार अमाखौबो आंसो आदार होनांगौ जायो आरोमोन हिनजावा होआ माने गावहा थास' दानबाय रुबाय आंहा थास' लायबाय ओमफ्राय गावहा रुनानै आंहासो आदार हैबावनांगौ देन्जारसो हिनजावा ना बिमा अमानि नामा मा नाममोनलाय बिमा जोंना हो ओमफ्राय मासेया गेन्द्रा उलिजों गेन्द्राजों ayo, mana nari kau ni kau lain ni bra, berat sini nama mana? Sini mata, sini kau baik kau nasi mana? Deh mau si, nukai akai perkono huwa ni mau bra, nukai ni kapong. Huwa jai bah hagran ni sana lagi cuma, jai bah kan jual jai bah nuni, leki ni. Dah huwa jai bah, sikar kalam thang sih, ini sikar kalam thang nang, cuma, neng dah ni. Nengah dah nuni kamar ni kau mau nong, cuma, oh udah cuma ya.
ओंखाम खहाबा आदैमोन जेरावखि थाङा हिनजावखौल' गोसोखांहरबाय थायो मुहुनियानो आलादा मोनबाय आङो अन्थाव बाथाव सना बाना ओरैनोबा गाबबावो जै जौ लोंबाथाय गाबबाय बियो दाय जाबाय दै जानथाया जौ लोंबाय मैयाबो जौ लोंनो नागिरदोंमोन आं हिनजावा गाबोसो जौखौनो लोंहोआ फाग्लिसो फिसा फिसा लोंनो नागिरदों ओइ बुरि जा जुमाय संनांगौआ सुथि सानैजों फिसा फिसा लोंनांगौ थाब थाब मावदो बिमा आयै खामानिखौ खरा माव दानला दानलि बांद्राय गोलावबा थुंथायो सेराव जिरायनाया नामा नों फालि हा गेब्लेखायोना बिमा दे नोरै खनसे स्राय नाहरनाय खनसे नों नाहरनाय बिमा दे नाहरनाय आयौ दे एसे नोरै मोखांखौ एसे गोदोनाखौ बोखो बिमा दे जाम्बि फैसा होनांगौ नामा 20 थाखा हरगोन आं दा दे दहाय आं सिम्फु लाबोखाबायना दब ना मा होनोमोनलाय सिम्फुआ लाबोखाबायना मोनब्रै अननानै हौवाया मा लाबोयो नोंनो जाम्बि थांमाथां आयौ बोथोराबो आजां गाजां गरम आदैमोन ओइ दिनैसो एसे आरोना सान्दुं गैया अखा हाहां जादों माइयाथ' गैला खामला जोब्बाय मा खालामनो जाबावदो एबारथ' फुरा माइ हागोन होना माने बिमा हा हानो रोङोना रोङामोनथाय नों हो हाबा रोंगोन ना गायनायखौथ' टेन्डारखा न'आव गायगोन ना गायामोन नों जेनेबा सापस नोरै रायनानै सेरसे स्राय रायलायदो न'आव गायगोन ना गायामोन ओमफ्राय दा हानो रोङोन ना रोङा हाबा रोंगोन ना बिमा जा खामानिखौ रोङामोन ना आं फोरोङाबाथ' हा औवासो फोरोंजोबनांबाय दाथ' दे रोङो लासैनो फोरोंगोन बिमा लासैनो रोंलांगोन आरोमोन दा रोंनानै थाखाया बिमा दे गोदो ओंखायनो बिमा बिफाया थाब मावहोखानांगौमोनलै नोंखौ बायसान्सआव आं बांद्राय खस्थ' मोनलामोन दा नोंनो रोंनायखिनिखौ दा मावदो दे बिमा दे आयै गबाय बे सिखा मोनसे दंबावोना बेजों हादोब्रा नङाबा आं लायनि र' सिखा लायनो हा हरगोरसै दे सब लग'ला दे नोंनो हरदो दे बिमा नोंनो मावदो नामा गोदौखांबाय दे अखाबा हानोसैसो थाब आयै जाम्बि फुदसै जों गल जागोन दा बिखुनजो फैबा थाब होनो ओरैनो थैगोन जोङो गल जागोन मासि समायो होनबा आंनि हिनजावखौ आयै आखायावबो टेटुबो दंबावो लाबबाव नामाय एल बि ना एल ए जाखो ला ना मा जाखो माथो हा बोरै टेटुआ आखायाव आंनि नामसो होनदों मारै नोंनि नामा ला जाहैखो हो हाब गोसोथोनाय एक्सट्रासो ला आखिनानै लाखोना माखो फाग्लि आयै आंनि अनगा सोरबा दंबावोमोन नामा नोंहा आंनि नाम स्पेलिं होनाखैनो नोंनि नाम स्पेलिंआ मारै जाखो आराय जाबाय अबा आर जाखो बेलाय दानो फार्स्ट नाम एल सोरबा गोसोनाय सुबुं नामा हा थै सैथो सोरबा दंखायोसो नामाब्रा ओरैनो थुलाबायनाय दे होमबा आं दाय जानोसैसो गोसोनायबो दंखाबावोसो आं दाय जानोसै लाब आखिनाया मा जादों आदै आखाइ सानानै एल एल' लिरनो हादों आरो ना हिनजावा जेन'बा बे टेटुआव मा दं बिमा एल एआ मा बुस्थुमोन लाब नों थुना होनोसै आं बेखौ ओरै हांगारजों थुनोसै आरो ना हांगारजों टेटु थुना होगोन आं बिमा नों जेबो जिंगासिनांगौ दरखार गैया आं हांगारजों टेटु थुना होगोन बिमा माजोंथो मायाव टेटु आखिजानो गोसो जादों होनदोंमोनलै नों बिखायावसो टेटु आखिजानो गोसो जाबावो जाहैदों आंना हिनजावा आं नायनो बायो बिमा टेटु आखिग्राखौ नांथ'ला देनां बुरिबा आखिदो नोरै मा होनोमोनलाय 40-45 बोसोर थांबा आखिनांगौ दा आखिथ'ला देनां आखिगोन बिमा देनां बिसिया अनलायनानै गजादोंलै आरो अरखौसो आयै अरासो खाफाल गोनां जाबायलै आदैमोना खाफाला जुसिबाय गय दौजानो मोननानै गोजोनबाय नङा बिमा नोंखौ मानसिफ्रा बेमारसो होनगोन माखौ लाजिखो नोंलाय आयै बेमार गोनां होनबासो गय जानायाव गोथाव जानोसै थाब मा बिदि खालामखो नोङो दानद' आं संग्रा मा जाखो सालाय अरफ्लांलायबाय आइ सना सोरबा रायखांदों ना बिमा आंनि गावदां जिउनि जारिमिन रोङो आंना हिनजावा आदैमोन आखा फाखा मावनाय दांनाय जेरावबो ना बिमा औ होनदोल' औल' होनदोब्रा औ होनदो
Dangerous now. Dangerous ना बिमा हौवाखौ दानलाबायगोन नामा नोंलाय Dana. हानाय नङा ना बिमा आं गैयाबाथाय गैला नों सेस लाङाम हो जोंहा मा मन्दिराव थांनो नागिरदों होनदों जोंनि मन्दिराव मा लायनो होनदों थांनो ओमफ्राय बोर बियोसै मा बोर बियो बिमा मा जायो बिदिनो मन्दिराव थांनो लिंगासिनो हिनजावा आदैमोन मन्दिराव थांसै र' थानो थांथ'वा नैबे माबा मासबासो थांगोन बोर बियोनो हिनजावा मा बोर बियो बिथोंसै लांगोन बिमा लांगोन नों जेराव थांनो मोनगोन लासै लासैनो जागोन बिमा लासै लासैनो जेराव थांजोबा नङा आदैमोन मा दे थाब मोनबाय आदैमोन दा अमा आदारनि फाला जाहैबाय बरिया साखि नायबाय थाथुना थास'आ बेनो आदैमोन अमा आदार होननाय बरिया जाबाय हिटनो दा हैनांगौ दे गुसु जाबाय नैबे दे लादो थिखोनाया थिखोफानाया आयु थिखोफाबावनांगौसो उफाय गैया आदैमोन थिखोफानांगौनो आयदे र' हमनाय जायाखै फाग्लि दे सुबाय दसे थ' बुजिदों हिनजाव ओइ जरै जेखौबो हौवा नांफागौलै बेनो आयु बोरै मोनसेयालाय फैदा आखाइनि नेरसो जाबाय आरोना दा अमा आदार आदैमोन गेन्द्रा र' आयै फिसा बुरा ओंख्रेबजोब्बाय आं होआबानो खम होयो अमा आदारखौ फालले दे फैदो गेन्द्रानि ए गुदुं नामा दाबो उलिनो होला अमा फारामबो खालामनांगौ हिनजाव लानाय लोगो लोगो गासिबो फाराम खालामजोबगोन आरोना दिनैनि भिडिअआ बेयावनोसै आदैमोन मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरोना मा होनोमोनलाय 25K थांजासै आदैमोन बांद्राय नायला माने नोंसिनि अननायाव आरोना हांगाथे साबसक्राइब बारायदों आरोना आदैमोन बिदिनो अननानै सापर्ट होबाय था नङा बिमा नोंना हरना होनदो औ आदैमोन दे बेयावनो दिनै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय आरोना आदैमोन